गसाय, होमबा नोङो आंनि बिहामजो बिबारिया गैयाबा जिबौजों मन' जाथारसिगौमोन आरोना। ए, बुंनांला दे आरो खि बाखरै जम राजानि न'आवसो मोनहैथारसिगौमोन। सेन थेन नोंसा बिहामजो बिबारिया थानायखायसो। इसोर इसोर इसोर, रावबो बासायफैयालै। मानसिफोरा ओरैनो गोरना फोलाव फोलावल' नायबाय थायो। नंमारगौ दे, नोंसा बिहामजो बिबारिया गैयामोनबा आंहा मा जानो हागौमोन। इसोर, दाबो सानबाथाय आङो बिखाखौ गुलुब गुलुब मोनखांलायो। ओइ फेथ्थौ, मा हाग्रा बारिथारमोन नामा इयो? हाग्रा बारि माने लामायालाय मोजाङानो, फाखा लामायानो, नाथाय एकदम हाग्रा गोजा आरोना साइड साइडआव। ओमफ्राय मानसि न'खरसेबो गैया, बेसेबा गोजानावसो दङ आरो। बेसेबा गिथावना नावनालै बेखिनि जायगायाव, मालाय भुतबोसो दंबावोनो। आयु, गिलु बालुनो आङो हारसिं थांथारामोनहाय। दा हारसिं थाङाबाबो जायाना। ओइ फेथ्थौ, नोंसा आया बासा नोंखौ गन लानानै नागिरफैदोंसो। ए सेस, आयं फेथ्थौ, बुजासिगोन नोङो, थांदोसो न'आव। आयु, गिसोबायसोहाय आङो। दानो जोंहा बुबाथाय बेसेबा गोसा गोसा बुखागोन। थांदोसो, लामायाव नागिरबाय थादों नोंखौ। ओइ थादोलै, नोंसोर थांसै आङो। बेसेबा बुजाखायो बेबो बिमाजों। ए, आगोलनिफ्रायनो बुबाय थायोमोन नामा बिमायालाय? औ, बुयोथ' र', थिगसे खामानि मावखानांगौ। मोनसे खामानि मावाबानो होद जाबाय रायजानाया आरो बुजानाया। आयु, मा ओंख्रि संनांगौलै? थाइगिरजों नाखौनो संहैदोलै, गांजेमा गोसोम रानि। दे, जागोन दे। ओइ आइलै, साननैसो थानानै जोङो हाथायाव थांगोन दे दख'ना बायनो, फुजानि दख'ना। फुजायानो सफैयाखै नै, बेनो आरो दख'नायानो नांलायबाय। हा, फुजायालाय बेसेबांथ' दिन दंबावो, मास मोनसेबोसो गैबावला खोना। गैलाया, दङो, थेवब्लाबो माने साननैसोनि उनावसो बायनो थांगोन आरो, आंथ' दिनै लिङाखैना। जागोन देहाय, जागोन। आंनो खिन्थु एबारो खम दामिनि दख'ना नाङा दे आयै। एसेबां बोसोरनि उनाव एबारसो फुजा जानो नागिरदों। कर'नानि थाखाय दुर्गा फुजाया जानोनो हायाखैमोन, जादोंबाबो फिसा फिसा। एबार मार गिदिर जाखागोन आयै, बा खम मानसि जाखागोन ना एबारो। आंनो खम दामिनि दख'ना नाङा दे, आरो आंनो गस्ला लंपेन्टबो नांगौ, दख'नाल' नाङा। हे गसाय, देलै दे, जागोन दे। आइ लैथोस्रि, नङाबा मोनसे खामानि मावाखै मानो? मा खामानिहाय? नोंस्रा बिबारि बाजैनियाव बियाखै मानो? बिसाथ' मार फैसा दंखायोलै बा, खर'रपति। आयु, लासिं सिं बियाहाय आंना। हैद, मा जानोखाय, जेमानबाबो नोंनिनो बाजै जाखागोन। नोंनि थाखाय 5,000नि दख'ना बि गांसे, ओमफ्राय गस्ला लंपेन्ट बि, ओमफ्राय आंनि थाखाय गांसे दख'ना, ओमफ्राय गांजेमा गोसोमनि थाखायबो गांसे बि, ओमफ्राय नोंसा आदानि थाखायबो गस्ला लंपेन्ट जरासे बि। आयु, लासिं सिंनो बिथाराहाय आङो। थै जान, बेलाय बेखौनो लाजियो नामा? बिया आङो। नों बिया बिया नोंसा आदाखौ बिनो होआखै मानो? होनबानो आंनाबो फैसा थालांगोन। है, नों बुं, आं बुङालै, लासिं सिंनो। ओइ आबा फोजों सार, नै नोंसा नोंनानावनो दख'ना नांगौनो, गस्ला लंपेन्ट नांगौनो, बायना होआखै मानो? औ आदा, आंनो दख'ना नांगौ, ओमफ्राय गस्ला लंपेन्टबो नांगौ, फुजायानो सफैथारनोसै नै। थै, अबाव फैसा मोननो आङो एसेबां फैसा? फैसायानो गैथारा जादों आंनिया। आइयालाय, आइया होगोन आरो, आइनियाथ' फैसानि आंखाल गैखायाना। गैयासो जागोन दे मायाबा। ओइ आबा, खोनासंनाय, नङाबा बिबारि बिहामजोनियावनो बियाखै मानो एबारनि दुर्गा फुजानि गस्ला लंपेन्टफोरखौ, दख'नाफोरखौ? बा बिसोरहा एसेबां फैसा दङो। बिबारिनियाव? ओइ आइ, बिफेराखै आं बिनियाव, बिया आङो। थै, लासिं सिंनो। हा, गावनि जानो लागा हिनजावखौनो लाजिबाय होमबा। बिहाय बियाबा जेबो नङा, आंनाबो फैसाया थालांगोन। थै आयै, आं बिफेराखैलै, लाजियो बिया थै। आयु, माबायसे गथ'लै बिसोरो। थै आयै, बाद हो बेफोरखौ, जोंहा न'आवनो फैसा दंखायो। थेवब्लाबो बिजानि बायदि खर'रपथिथ' नङाना। थै आयै, आङो बिनो हानाय नङा दे। बेनोथ', आंखौबो बिनो रोङाया। सोरबा बेफोरबायदि बियो आरो लासिं सिं बियां। अननानै होबालाय बेलेग बाथ्रामोन देनाय, लानो हायो। जाम्बा जाम्बि गोजालै नोंसोरो। ओइ, जाम्बानि बाथ्रा नङालै आयै, आं बेफोरबायदि रावनियावबो बिफेराखैयानो, आरो बिबारिनियावथ' हैद, आं बियालै। अननानै होबा आंबो लागोन, बेफोरबायदि बिनानै मालाबाबो लायालै। जाम्बा जाम्बि गोजा, आंनो बिनांगोन र'। से से से, माथो इसिबां उन्दुलांनो नाजाबाबो उन्दुखौनो लांला। बोरैबा मोनथारदोंलै आङो, एकदम लांदां लांदां उन्दुखौनो लांला। आइ बांगुलिमोनखौ बेसेबा गोसोखांदोंलै आं। है। माथो दिनै सानबायानो जाबाय, मानो फैयाखै बिसोर न'आव फैगोन होननानै फन खालामबाबो रिसिभ खालामा आरो फन खालामबाय थाबाबो रागा जोङो। इसोर भगबान, उन्दुलां दे। गैया, उन्दुलांनो नाजाबाबो उन्दुखौनो लांला। फनखौनो खालामहैसिगोनालै रागा जोंबाबो। रागा जोंबा जोंबाय आरो आंहा आइ बांबुलिखौ खबर लागोन आरोलै। गथ' गोसोखांदों आंहासो मिथिगौ आइ बांबुलिखौ, आइ लांमुरिखौ। आयु, बै गयस्रि बुरैनियाबो बेमारा दासो जानो मोनदों, दाबो हामनो रोंला नामाय। आरो मोनसे बाथ्रा, माथो रांखावरि सनायालाय न'आव थाबा ओंखाम ओंख्रिखौनो संनो बायो आरो दै लोंनानै दै गिलासखौनोसो सुबावा। बेफोरबायदि मानसिया बेमारि नायनो बोरै थांदोंलै? फारसेथिंजाय मालाय ओंखाम ओंख्रिखौ सङोनो, गथ'खौबो सोमहालियोनो, बेमारिखौबो ओंखाम मानि दौना होयोनो, खिनो लाङोनो, हासुनो लाङोनो, आरो जि जोम गासैखौबो सुना होजोबनो बोरै हादों बेलाय? न'आवबा माथो गिलास गंसेखौनो सुनो हाया। बादुलिनिख्रुइबो बांद्राय बादुलि मानसियानोसो बेमारि नायनो थांदों। जियानो जादोला, फनखौ खेबसेबाबो खालामथारगोन आं दिनै। बेसेबा हास्रिसो मोनदों आं। फन खालामबा एसे रायज्लायनो मोनबा खिजानि गोसोफोरखौ मोजां मोनबाय बायगोन खोना, उन्दुलांबाय बायो खोना। रायबा रायथोंसैलै रहरा, खेबसे फनखौनो खालामथारनोसै आं। दिनै मा ओंख्रि संनाया मोजां जागोनथाय? ओंख्रियाबो दालिल'सो दङ, ओमफ्राय आलु दङ। दालि आलु मोननैखौबो मिक्स खालायनानै संनोसै आं। एख' भाजा साजा एवला आं, बासोगारदों। ए हरलाबाय खोमालै थाख्ला हौवाया, थै एसे दम होनि र'। मायोहाय? मायोहाय माने मा न'आव फैला नामा? दिनै माथो सानबा जालांबाय, माथो सानब्रै सानबानि उनावनो फैगोन होननाया माथो दाहालागै फैला? थांनो हाथ'नाय नङा आङो, गयस्रि आयंआ हामाखै, बांद्रायसो जाबावदों। मा गयस्रि आयंआ बांद्राय जाबावदों? मा होमबा नोङो नोंसोर बेयावनो थाबाय थासिगोन नामा? न'आव फैला नामा? अ नोंनि मथे थारमाने गयस्रि आयंआ बिदि बेमार जानानै रानै रानै थैलांनांगौ आरो ना? एसेबांबो गाज्रि गेसाव गोसो जानाङा, मोनथिबाय? गयस्रि आयंआ मा मानसि नङा नामा? नंगौ, मानसियालाय नंगौ, नङि नङा। थेवब्लाबो दा नोंसोर बे बेमारिखौनो नेबाय थानोसै आरो फारसेथिंजाय आं खथ' हारसिं लांदांदां मोनदों, नोंसोरखौ गोसोखांगासिनो थानो हाया हाया मोनगासिनो आङो। फैदो माखारै। से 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 मा एसेबां गोसो गाज्रि मादै नोङो? नोंनि मथे थारमाने गयस्रि आयंआ बिदि थैलांनांगौ आरो ना? बुंखादोआनो आङो गयस्रि आयंखौ आंनि अनगा रावबो नायग्रा मानसि गैया होननानै। दा आं जुदि न'आव थाङोबा बेखौलाय सोर नायगोनखाय? बिदि हारसिंनो रानै रानै थैलांगोन माथो। होनबा आंहा मा जागोन दिनै? आं बिदि हारसिं थाबाय थानांगौ होनबा एसेबां दिन? नोंहा आथिङानो गैया ना आखायानो गैया हा? बे साननैसोल'खौनो नोङो हारसिं संना जानो हाया? संनालाय जानो हागौ र', संना जानायखौ जेबो मोनाखै आंलाय, नों थाबाबोथ' संखायोमोन ना। मानि नोंसोरखौ गोसोखांदों, आइ बांबुलिखौथ' मार मार गोसोखांखादों, हारसिं बोरैबा मोनोलै, थानो सुखुथाराखै आङो। होमबा नोंनि मथे थारमाने आं थांनांगौ आरो ना? ओमफ्राय गयस्रि आयंआ बिदिनो गोलैना थानांगौ आरो ना? ओमफ्राय बिदिनो रानै रानै थैनांगौ आरो ना? थैनाङा र' थैनाया। नङाबा मोनसे खामानि माव, गयस्रि आयंखौ नोङो जोंहानियाव लाबो, होमबानिया मोजां जागोन दे। होमबानिया आंबो दसेसो मोननाय नङा, नोंबो गयस्रि आयंखौ नायबाय थानो हासिगोन आरो। नाङा। मानो रायज्लायबाय थायो नोङो हा? दोनबायलै दोनबाय, दानना होबाय आं। मानो नोङो नोंनि एक्स हौवाजों रायज्लायबाय थायो हा? दाथ' नोंजों बेजों जेबो सोमोन्दोआनो गैला, मानो रायज्लायबाय थायो? नङाहाय, बिदि नङा, माने आङो बेखौ रायनो होननासो फन रिसिभ खालायदोंमोन। आं बेजों फन रिसिभ खालामबाबो मोजाङै रायज्लायाथ' सानसेबो, नोंथ' खोनाखायोआनो माथो। नाङा, थेवब्लाबो रायज्लायबाय थानाङा, बेजों सोमोन्दो गैला नालाय गैला आरो। होनबा नोंबो मैथास्रिजों रायज्लायनो मोनला? आंलाय माथो मैथास्रिजों बारा रायज्लायनायानो थाङा, नोंसो रायज्लायबाय थायो। नङा, माने आंबो रायनो होननासो रिसिभ खालामो, नङाबाथ' रिसिभ खालामाना। दे एबारनिफ्राय रिसिभ खालामनांला, ब्लक खालामना दोन। बिदि ब्लक खालामना दोनबा सन्देह खालामगोन माथो आंखौ। बैलाय नोंजों बेजों जेबो सोमोन्दोआनो गैलाबा नोंलाय सन्देह खालामनायखौ मानो गिबावदों? औ नंमारगौ नंनाया, थेवब्लाबो। ओइ रांखावरि सना दाउमैना, आं जेबो मोनथिया दे, जिखि जाया नोङो नोंनि हौवाजों रायज्लायनो मोनला। दे दे, जागोन दे, रायज्लायला। ब्लक खालामना दोन दे, ब्लक। दे, जागोन दे। रिसिभ खालामा सानब्लाबो रिसिभबो खालामनोबो लुबैयो, जेमानबाबो आरो आंनि हौवाना थाख्लायाबो एसे बोरैबाबो मोनो, बेखौबो गोसोबोसो खांबावो बान्दोरखौ साला सम सम। नेरसोनखौ जुदि फन खालामोबा गाज्रि मोनगोन नामा? एबा आं खालामनायगौमोनलै, आं रायज्लायनो लुबैसोदों बेजों। आङो आब'खौसो रायोमोन खालि गोसथोनाय, खालि गोसथोनाय होननानै, नाथाय माथो आंबो दा नेरसोनखौ मार फसायखायो, मार गोसथोनो लुबैखायो। र', गाज्रि मोनबा मोनथोलै, फनखौ खेबसे खालामनायनि र'। गाज्रि मोनोबालाय दोनगोन आरो जुदि मोजाङै रायज्लायोबा मोजाङै रायज्लायगोन आरो आंहा। रिं जागासिनो र'। हेलौ। हेलौ। अ हेलौ, मा खालामदों? आङो मोस्रोम। अ हेलौ बिबारि, जेबो खोनायाखै। जोंनिथिंजाय मार गोसाथार अखा हादों। आङो मोस्रोम जेबो बुंदों। खोनायाखै, जेबो माथोआनो फैयाखै, खोनाथाराखै। बेसेबा गोसाथार अखा हादों जोंनिथिंजाय। मोस्रोम, आङो मोस्रोम। एबार खोनादोंना खोनायाखै? जोंनिथिंजायबो अखा हादों हानायालाय। नोङो मा न' सिङाव गैया नामा? बापरे, सोरजों एसेबां गोसा गोसा रायज्लायदों नोङो? हेलौ हेलौ। है, आब'आसो फैना होबाय। ओरैनोबाबो बियो खोनाथाराखै, दानना होबाय आं। माबा, आं माबाखौसो फन खालामदोंमोन। सोरखौ? टिल्लुखौलै, टिल्लुखौ। अ सकाव थांनाया बियो अखा सिजादों नामा? इबा मानसिया बेखौथ' आं सोंनो नागिरदोंमोन आरो खोनाथाराखै। एकदम गजासाव बेसेबा गोसा अखा हाखादों होनना जेबो माथोखौनो खोनायाखै। अ हे, अखा सिजाबा मा जागोन दिनै? दा मानो थांनांगौ बियो एसेबां अखा बोथोराव? आं थांनाङा होनना बुंदोंमोनानो। जानो, जाम्बासो खोना, बै लोगोफोरानो लिंदोंनो, बेनिखायनो थांबाय आरो बेबो। अखा सिजायाबा मोजां जागौमोन, दा अखा सिजाबा लोमजानोसो गिसि आङो। औ औथ' आरो। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। मानो होनबा जोंनिथिंजाय थिगसे अखा गोसा हाखादों लोगोफोर, भिडिअखौ बानायनो एसे प्रब्लेम जादों आरो ना लोगोफोर। दे होमबा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे लोगोफोर। Thank you.